যে এইটো আমাৰ অপজিশ্যন পাৰ্টিৰ কাম হ'ব পাৰে, কিন্তু এইটো তদন্তৰ পিছত এইটো গম পাই যাব। এইটো আমি তদন্ত অলৰেডি আমি জনাই দিলোঁ থানাত, এইটো তাৰপিছত আমি গম পাই যাম। টুপিফেলা जेनखागोनखौ मिन्थिनानै पुरा नुबाय गारिखौ आंखौ सिफायना थांजोब्बाय। हेलो एवरीवन, रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायनानै लानाय जालायबाय। तो नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआहाय माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ। तो सावरायनो लादों फंनैसोब्लाबो फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय आरोना। तो इन्टारेस्ट थानायफ्रा एसे नायलाङोब्लानो जाबाय, गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन। बिदिब्ला जागायलांदिनि टाइटेल बा थाम्बनेलावहाय आङो होखादों। जोंहा नै देग्लाय बैसागुआबो फैनो थांगासिनो आरो सौफैबायानो मथा मथिना। तो इलेक्शनाबो जानानै थांबाय आरो जोब्बाय। दा बैसागुनि उनावसो रिजाल्टआ फैगोन मथा मथि 4 तारिखसिमबाथ' बिराद गोबाव नेनांगोन नङा होमबा। बानाय मोनलायलायो, बरिं जागोयो आरोना। दा जियानो हक देग्लायहाय माबायदि जागोन बावखुंग्रि फेस्टिभेल ना। तो गाखोहैदोंमोन आंबो खनसे, एबाराव मा जायो गेरेन्थि गैया ना। बोथोरा देग्लाय माथो अखायानो अखा लागातार बैसागुसिम सहैगोन नामा। दा बावखुंग्रि फेस्टिभेला माबायदि जायो, निस्सय मोजां जागोनदां ना। दा जियानो हक जोङो मिथिनो मोनगोन साननैसोनि उनावहाय। दा बिदिब्ला जोङो मेन टपिकआव हाबैदिनि। जोंहा मेन टपिकआ बेनो, दावराव दावसियाथ' जालांखाबाय आरो बुफाय बुसि बुख्रुब बुसि जोंनि बिटिसिआवल' नङा, आसामावनो जोङो नुनो मोनदों। ओरैहाय आपार साइडआवबो बुख्रुब बुसि ना, गारि सारि बायदिसिना माबा माबि दावराव दावसि एफा एनै जोङो नुदों, फ्राय जायगायावनो जादों। दा जियानो हक बिनि गेजेरावनो जोंहा जन कार्जि एक्टरनिबो गारिखौ बुख्रेबलांनाय जोङो नुनो मोनदों। दा जन कार्जिया बुंखादों निस्सय तदन्त जागोन जानांगौ ना। तो आं एसे भिडिअ क्लिप्सखौ होनानै होगोन, ग्रेप्टार जायो जाया तो जोंनो बेखौ समासो खिन्थागोन आरोना। आरो माथो बुंबावनो, गोबांफोरानो बेबायदि गारि सारि बुफाय जाबाय ना। तो दुखुनांथाव देग्लाय माने इलेक्शना जालांदोंब्लाबो निस्सय दाब दाब जायगाफोराव बेबायदिनो दुखुनांथाव जाथायफोरा जानानै थांबाय आरोना। तो माथो बुंबावनो रायजोफोर, आङो बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै। जन कार्जि एक्टरा मा बुंलांखो एसे आङो भिडिअ क्लिप्सखौ लागायनानै होदिनि आरोना। तो हमजायो हमजाया बियो समासो खिन्थासिगोन। तो गोलाव खालामला, आङो भिडिअ क्लिप्सखौ होनानै भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, गोजोन्थों, बाय बाय। যেহেতু আমাৰ অপজিশ্যন পাৰ্টিৰ কাম হ'ব পাৰে, কিন্তু এইটো তদন্তৰ পিছত এইটো গম পাই যাব। এইটো আমি তদন্ত অলৰেডি আমি জনাই দিলোঁ থানাত, এইটো তাৰপিছত আমি গম পাই যাম। টুপিফেলা जेनखागोनखौ मिन्थिनानै पुरा नुबाय गारिखौ आंखौ सिफायना थांजोब्बाय। ক'ব বিচাৰিছোঁ যে কোনো মানে ইলেকশ্যন সময়ত কোনো মানে ভাইলেঞ্চ হ'ব নালাগে, কোনো মাৰপিট হ'ব নালাগে। কিন্তু মই ভাবোঁ যে এইটো আমাৰ অপজিশ্যন পাৰ্টিৰ কাম হ'ব পাৰে, কিন্তু এইটো তদন্তৰ পিছত এইটো গম পাই যাব। এইটো আমি তদন্ত অলৰেডি আমি জনাই দিলোঁ থানাত, এইটো তাৰপিছত আমি গম পাই যাম। এইটো এৰাউণ্ড এইটো 11:30 বা 2-3টাৰ মাজত এনেকুৱা হ'ব পাৰে বুলি ভাবোঁ, ৰাতিত এইটোৱে। যেতিয়া মই শুই আছিলোঁ তেতিয়া বৰষুণ পৰি আছিলে, তেতিয়া মই গম পোৱা নাই। হয়, অলৰেডি জনাই দিছোঁ। তাৰপিছত আৰু কি তদন্ত কৰিব, এইটো পাই যাব। চিচি কেমেৰা আমি এইটো মানে এতিয়া চালোঁ, এইটো পূৰা মানে ব্লাৰ দেখুৱাই আছে এতিয়া। তাৰপিছত আৰু ৰাস্তাততো বহুত চিচি কেমেৰা আছে, তাতে গম পাই যাব। তাতে আমি তদন্ত কৰিম, এইটো পুলিচে অলৰেডি জনাই দিছোঁ।